माबा जाबाय उस्थिनि मेगन बाबारे बाबारे बै खना गोलाव बागौवा दावबो बेफोरखौ खनायाव होनांगोन ना नोङो दावदै नांथ'ला गोजान नालाय मोनहा सलायलायाबो रायलायनायाबो ओंखायनो मिल गोजा बे खनसे फैबा समायना हेल' खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर राजाफोर इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय दा आङो मोनसे गामियाव दंफैयो बेलगुरि आफलागावआवहाय क'क्राझार डिस्ट्रिक्ट दा बिथांमोनना सेल्फ हेल्प ग्रुपआ जोबोद मोजां आगोलनिफ्रायनो बिथांमोना माने जि दानायनि अनगायैबो माइ गायनाय अनेक बायदिसिना माने दाउ फिसिनाय अमा फिसिनाय बायदिसिना गोबां बिथांमोना माने गोदान प्लेनिं खालामनानै माने माखासे इक'नमिकखौ डेभेलप खालामो आरो बिथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपआ ओरैबायदि मुंदांखाबो आरो जोबोद डेभेलपबो जाबाय दा बिथांमोना दा मा होनोमोनलाय जि सोंगासिनो दं मा जि सोंदों आब' जोंथ' दा ओरैनो दख'ना सोंदों नै दागासिनोबो दङ दानायबो दं ओमफ्राय जों दा सोंदेरबावदों आरो जि गोदान ओमफ्राय आगोलावथ' अनेक फानखांबायमोन नङा होमबा फानो दायो थाया खिन्थु फानबाय थायो दा बिथांमोना दाख्लै दैज्लां समावबो नोंथांमोना नुखाबाय जानांगौ नांगाल जांख्रा बिराद रंजा बाजायै बिथांमोना नांगाल जांख्राबो बानायखांबाय नङा होमबा ओमफ्राय माबायदि लाब जादोंमोन आब' नांगाल जांख्रायावहाय मा होनोमोनलाय नांगाल जांख्रायाव माइ गायनायाव माइ गायनायाथ' एसे मोजाङैनो लाब जादों माने आदिसोमोन नालाय माइ गायनायाव जों माने ट्रेक्टर होनाय माबाखौ खरस गारनाखिसै नालाय एसे लाब थानाय जादों आरो होमबाबो एसे माने लस जायाखै मोजाङैनो थादों माबायदि आबै माबायालाय खबर सबर नोंसिनि सेल्फ हेल्प ग्रुप नालाय सेल्फ हेल्प ग्रुपआ जोंना मोजांखा दावगागासिनो ना दावगागासिनो एखे लोगोफ्रा एक्टिभथार गासिबो खामानि मावजोबो रावबो बानाय एरिनाय गैया ओमफ्राय जि दानायफ्रा मारै दालाय नोंसोर आब'मोनालाय टाइम दिहुनलाय ना जोङो जिखौ टाइम दिहुनो माने ओरैबायदि खालामो जोङो जि गांसेखौ जों फाला रानो दे ग्रुप रानो जोङो गांसे ग्रुपखौ जों दा सानै खरि लादों ओहो सासेयाव गांसे दाथारनांगौ बिसोरो ओमफ्राय गावसोर जेब्लाखि दाखाङा बे गांसेखौ बिसोर हाजोबनांगौ दा उनाव दा ओरैनो गांसेसो सोंनाय दं बेवहाय दा 17 खान दङ 17 खान होमबाथ' गांसेयाव ओरैनो बेसेबांसो मोनो 900 ओमफ्राय दा टाउनफ्रावथ' अनेक बारा लाबावो खोमा बेनिफ्राय लायो ओमफ्राय दा बिनि अनगायैबो बिथांमोना जेनेबा दाउबो फिसियो नङा होमबा दाउआ फिसियो दाख्लैबो फिसिदोंमोन खिन्थु एसे थैबाय आरो दाउनि खोथाथ' माने जिब जुनारनि बुस्थु नालाय दा बिनि अनगायैबो बिथांमोना माखासे अनेक प्लेनिं दं आरो फुख्रि जावनाय बायदिसिना बोरमा फिसिनाय माने अनेक बिथांमोना जानाखि सरकारनि स्किमफोर बेफोरनि अनगायैबो माखासे बुस्थुखौ बिथांमोना माने गावसोरनो खस्थ' खालामनानै माबायो आरो दा बेनि अनगायैबो सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय अनेक बायदिसिना सेन्ट्रेल स्किम स्टेटनि स्किम बायदिसिना फैयो जाहाथे बेफोरखौ आब'मोना माने खायदा लानानै मावलांबा मोजां डेभेलप जागोन आरो बेखौ मिजिंथिबाय दा बिनि अनगायैबो जेनेबा माखासे गुबुन जायगानि सेल्फ हेल्प ग्रुपनि अनेक सेल्फ हेल्प ग्रुप दङ खिन्थु एक्टिभ जानो हाया आरो खामानि मावनो हाया दा जेनेबा नोंथांमोना ओरैबायदि न'आव थानानैबो न'आव जेनेबा न'खराव थानानैबो जि दायो बायदिसिना बेफोरखौ बोरै माने टाइमफोरखौ मिलायहोयो आब'मोनालाय जोङो बे जि दानायाथ' आं दहायबो एसे आगोलाव होनखादों बे जि दानायखौ जोङो माने मानसि हिसाब जों बुरजाबो नालाय जों ग्रुप मोनथाम देलायस्रि बिबारि ओमफ्राय माबा आर'नाइ ग्रुप मोनथाम आरो मानसिया बुरजा 36 जन जायो जोङो बुरजायानो ओमफ्राय बेखौ बाहाग खालामनानै सासेयाव गांसे खरि जोङो दाखाथारनांगौ बेखौ गाव सानसेजों हायो बे दाखाथारनांगौ सोलाबाबा थाबाय आरो बिनाव होनाय दाफैबाय बिदि खालामो आरो दाखाथारनांगौ बियो बिदि आरोखि बोरैबा जिया गाज्रि जादोंबा बे गाव लानांगोनबो बिदिबो माने पानिशमेन्टबो दं आरो बायसान्सनि माबा जायोबा जाबायदि जानला मोनला दानानै थाङो नालाय लस जायो जोंहा मोजाङानो जादों नैबे माबाया दा बिनि अनगायैबो आब'मोननियावहाय माने बिथांमोना फैसा दाहार हरनानैबो माने जों फैसाखौबो दाहार हरनानै माने सुदजों एसे बोखाङो आरोखि जोबोद मोजां ओमफ्राय बे सुदखौ जोङो नैबे माइ गायनायनि सिगां आमथिसुवानि सिगां जों होखांजोबना अडिट खालामो बोसोराव खनसे ओमफ्राय अडिट खालामनानै जोङो बेखौ जेलानाखि फैसा एसे जोंनि दोननायनि केपासिटि एसे बारा दं जों बेखौ रानगोन राननानै जों बेसेबांखिनि दोननो बेखौ दोननानै बै माइ गायनायनि दालाय ट्रेक्टर होयोना ट्रेक्टर होयो बिदिनो खामला होयो दा बेवहाय जाहाथे एसे थाइसे थाइनै सुर होनानै बिसोर मोनलांफिनो दा जोबोर मोजां मोनबाय आब'मोनजों रायलायनानै दा बिनि अनगायैबो एबार बोसोरावहाय मा खालामबावगोन नामा आब' नोंथांमोना
जोंथ' सानो दा रायज्लायथ'वाखै जों दा माइखौ गायगोन ना गायला हयथ' गायबावनोबो हागौ बिदि आरोखि आरो बिदिनो रायज्लायनायनि गेजेरजों जायो बियो आरो आसार थासार बायदिसिना आसाराथ' नंगौ दाबो दङ बेजोंबोथ' अनेक डेभेलप खालामनो हायो थाखा फैसाखौ आसारा दाबो दङ नंगौ नंनायालाय ओमफ्राय बिदिनो गय फुलिबो दं दाबो गय फुलियाबो दाबो दं दा जायनाखि बिथांमोना नुदों नोंथांमोनाबो सेल्फ हेल्प ग्रुपनिफ्राय गोबां जोङो ज' जानानै खामानि मावलायबा अनेक डेभेलप जानो हायो जाहाथे नोंथांमोनाबो सोलोंनानै लायोबा जोबोद मोजां बिथांमोननिफ्राय बिथांमोना माने खामानि मावैयानो गैया जेनेबा माइ गायनायनि अनगायैबो जि दायो आसार बानायो आसार बायदिसिना बयेमाव बानायनानै फानो बिनि अनगायैबो गय फुलिबो दं बिथांमोननाव ओमफ्राय दा नै अनेक दाउ फिसिनाय बोरमा फिसिनायनिबो आरो प्लेनिं लागासिनोबो दं दाउआथ' दंखायोबो दा जोबोद मोजां आब'मोनजों लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय दा बिथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपआ जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनिनो क'क्राझार बेलगुरि गामिनि आरो गोदोनि दख'ना आरोना बिदिखौसो बायो दाना गाननो मोजां जायो सोरबा हिन्जाव गोदान नांगौबा बैराथि गाननोबा लांफैनो हागोन होनदो माखासे दाखांखाबायबो ना दाखांबाय हाजोबबावबायसो माखासे दंबावोसो फानजोबबावबायसो माया सोरबाफोर लांफैनो लांफैनो हागोन दख'ना दोंफा हायथारनांगौ नामा दोंफा हायनानै लाबोनांगौ महर मोनसे लाइनाव मोनसे मोनसेयाव गोदो बुरि ना गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम बयनिसिम खुलुमबाय जाबायलै बेनो बावद्रायबाबा